नानि मोना बहानि बेयाव फैदों गोबां समायना समायना फंबाय बिनानावमोन गोसो थोनाय मोजां मोननाय जरा जरा खनबैसे बिमा बिफाखौ खुलुमना फैदों जों बेखौ मिथिया नाथाय बेयाव सोरबा सोरबा जरा जरा खनथामसिम खाफालाव ब्ला ब्ला फोथा थुनायखौ जों नुनो मोन्दों न'आव थानानै खनबैसे हान्थुखौ खरायनासो इसोरखौ गाबज्रिफेरदोंमोन बेखौ मिथियाखै नाथाय दिनै बेयाव फैनानै हास्थायनायखौ मोननो थाखाय नांगौबा खनथामहालागै बिथांमोना हान्थु खरायनानै गुग्रुब खुलुमनायखौ जों नुनो मोन्दों रंजा रंजा बाइकआव जरा जरा फैदों बे नैबे थामेश्वरी आइनि बोर लानो खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव आं गासैखौबो बरायबाय बे समाव आं दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सेङाजान घाट ब्रह्मपुत्र दै बयबो मिथिगौ ब्रह्मपुत्र दै होनोब्ला बे ब्रह्मपुत्रनि साखाथियाव थानानै आं नोंथांमोननो माखासे दिनै नैबे मागो दाननि 1 थारिख बे 1 थारिखनि सायाव नोंथांमोननो गोबां सुबुङा बे सेङाजान घाटआव इसोर नागिरनानै फैदों थारैनो बेखौ नोंथांमोननो नैबे बिजोंनि गेजेरजों फोरमायगोन थारैनो बेनि सिगां नैबे ब्रह्मपुत्र दैसाखौ जोङो गुवारै बे दैमा बे ब्रह्मपुत्र दैमानि सायाव जों माखासे बाथ्रा मिथिनो थारैनो हरै बारोब्लानो डिब्रुगड़ मोनो हरै बारनानै थाङोब्ला बै नुहुरनाय रुगुङाव डिब्रुगड़ा दङ थारैनो बे समाव बे रुगुं फारसे जों थानानै नैबे होंगो दोंगो फुजा मेला फाथिनाय बे समाव इसोर नागिरना फैनाय सुबुं बिथांमोननि होंगो दोंगो जानायखौ जों दिन्थिनो आखायाव लादों थारैनो बेयाव आं माखासे बाथ्रा नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों जों बयबो मिथिगौ बयबो हास्थायनायखौ नागिरो बयबो हास्थायनायनि फाग्ला फाग्लि जानानै दिनै बेयाव होंगो दोंगो जालायदों बे समाव जोङो नैबे बिजोंनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो नागिरदों मागोनि 1 थारिख बयनोबो हास्थायनाय नाजानायखौ नांगौ थारैनो जोङो न'नि बिमा बिफाखौ बावनानै नैबेयाव नागिरना फैदों बिमा बिफानि बारनानै जोङो गुबुन इसोरखौ बे समाव जोङो बिनि सिगां नोंथांमोननो बेनि दिनैनि रादाबखौ बेबायदि रोखोमै आं बुंनो सानदों थारैनो जोङो नुनानै बे गोमोनो गोनां जादों गोबां जोंगा मागा देलायनानै फैदों सोरबाया बे दैमा रुगुङाव फैना सेलफि लादों सोरबाया बे फुजानि मुङाव बेरायफैदों सोरनिबा देलायनाय गाननाय जोमनायखौ नायना गोमोफैदों थारैनो दिनैनि नैबे नुथायनि गेजेरजों नोंथांमोना गासैबो बेबायदि सेलफि लानाय बेरायनाय लोगो हमलायनाय होंगो दोंगो जालायनाय बिनि सायाव नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन बे फुजायाव फैनो थाखाय गोबाङा फुंनि गोजांग्रु गुसु दैखौ बरफानो गलिनानै दुंबुर जालायनाय बायदि फुङावनो दुगैनानै बे गावनि साननायफोरखौ जाफुंसार होनो नैबे थामेश्वरी मन्दिराव सिबिनाय खुलुमनाय होंगो दोंगो जालायनाय थारैनो बेयाव जों बांसिनै जोंनि बर' सुबुंखौ नुनो मोन्दों बेयाव इसोर नागिरना फैनायखौ जों नुनो मोन्दों सोर सुबुङा बेसेबां माबायदि इसोरखौ नागिरदों जों थारैनो बे समाव नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों नोंथांमोननो गेबेङै दिन्थिनो थाखाय नाजागोन बेयाव जों नानि मोना बहानि लाजिदों थारैनो बे नानि मोना लाजिदों बेयाव जोंहा बिनानाव उन्दै साथामसो दङ नानि मोना बहानि सेनं जयफोरनि बेयाव जोङो नुनो मोन्दों हयथ' नैबे मन्दिर फारसे जोङो दिन्थिनो नागिरदों बे थामेश्वरी मन्दिराव बयबो नागिरफैदों गोसोनि साननाय गोसोनि लुबैनायखौ जाफुंसार होफैनो थारैनो बेसेबां जाफुंसारदों बेसेबां जाफुंसाराखै नाथाय फैदों बेयाव दैमा सेराव फाखोसे सेलफि लालायनायनिबो होंगो दोंगो जों नुनो मोन्दों बिनिनो गेजेराव जोङो मिथिगोन गोबां जोंगा मागा गाननानै फैदों इसोरखौ मोननो फैदों ना सोरखौबा मेगन साहोनो बिथांमोना बेयाव फैदों बेखौ जोङो नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो नाजागोन थारैनो बेयाव गोबां खर' गंग्लायना खुलुमनाय सिबिनाय होंगो दोंगो जालायनाय थारैनो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुनानै मिथिदों दिनै जोङो न'खर बयहाबो गंफा मन्दिर थायो नाथाय बेफोरखौ बावनानै नैबे थामेश्वरी मन्दिरखौ फोथायनानै बिथांमोना गावसोरनि हास्थायनाय साननाय बायदि बिथांमोना बेयाव हान्थु गुग्रुब खुलुमफैदों न'आव थानानै खनबैसे हान्थुखौ खरायनासो इसोरखौ गाबज्रिफेरदोंमोन बेखौ मिथियाखै नाथाय दिनै बेयाव फैनानै हास्थायनायखौ मोननो थाखाय नांगौबा खनथामहालागै बिथांमोना हान्थु खरायनानै गुग्रुब खुलुमनायखौ जों नुनो मोन्दों बेसेबांबा बेबायदि होंगो दोंगो जालायनाय गासैबो बे समाव नोंथांमोना नुदों जानो हागौ बे जाबाय जोंनि सेङाजान घाटनि थामेश्वरी मन्दिर आरो लोगोसे गंगा मन्दिर दुर्गा मन्दिर गोबां मन्दिरखौ ज' बानायनानै बिथांमोना बे समाव
बेयाव मोनसे थानसालि बानायनानै इसोर सिबिनाय बायदि बायदि रोखोमै मागोनि 1 थारिख खालि बयबो सुबुङा बेयाव बे इसोरनि मुङै गावसोरनि साननायखौ हास्थायनायखौ जाफुंसार होनो बेयाव गुग्रुब खुलुमफैयो खनफा थारैनो बे समाव आङो बे सुबुंफ्रा बेयाव फैनायाव होंगो दोंगो जालायथारो हरै सारि अट' साइकेल गारि सोरबाया थाबायना फैदों सोरबाया रंजा बाइकआव जरा फैदों बे नैबे तामेश्वरी आइनि बोर लानो बे समाव जोङो नैबे प्राइम 24 हेडलाइन्सनि गेजेरजों बेयाव माखासे सुबुंफोरजों जोङो रायलायगोन खनबैसे बिमा बिफाखौ खुलुमना फैदों जों बेखौ मिथिया नाथाय बेयाव सोरबा जरा खनथामसिम खाफालाव ब्ला फोथा थुनायखौ जों नुनो मोन्दों बेसेबांबा समायना बे फोथा फुनाय फैदोंमोन न'निफ्राय बुगाव नाथाय जानानै थांबाय खाफालाव सिन्दुर ब्ला फुननानै सोरबा कालि बायदि सोरबा दुर्गा बायदि बेसेबांबा समायना बे दिनैनि बोथोरा बे समाव जोङो नैबे होंगो दोंगो रायजोफोरनि बिहारि बेंगलिनि मेथाइ फाननाय आरो माखासे नानि बहानि लुग्लुंनि बर' लुग्लुंनिफ्राय फैदों नैबेयाव गोबां पान दखान मेथाइ दखान बायदि होंगो दोंगो बर'फोरनि गुस्थि नायोबा नुगोन पाननि गोजा गयनि गोजा थफ्ला आखाइ जिलापि बिस्कुट मेथाइ बायदि लानानै थांनाय न' फारसे बे समाव जोङो नैबे जोंनि बर'नि मन्दिर ना गुबुननि मन्दिर जों बेखौ मिथिनो मोनाखै खालि गिदिं नायोब्ला नुयो जोङो बर'फोरखौ होंगो दोंगो जालायनाय बे समाव जोङो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो गासैबो थासारिफोरखौ दिन्थिनो नागिरदों समाव नैबे आबै मादै बहानिफ्राय फैदों जों माबानि बहानि दैखाफा महनपुरनि गोबां गोजाननिफ्राय फैदों सोरबा अट'जों फैदों सोरबा गारिजों फैदों सोरबा VIP गारिजों फैदों सोरबा मोजां मोननायखौ नुजानो गिनानै जोख्लोबनाय गारि समायना मोजां गारियाव लाखोमाना फैदों खाफालाव सिन्दुर ब्ला थुननानै न' फारसे गिदिंलांफिनदों थारैनो दिनैनि दिना बेसेबांबा समायना रंजाथावना मोजां मोनलायनायनि जरा सुबुंफोरनि थाखाय जों बे समाव लारि बिबार थुनाय बे समायना आसान खेरा फाननाय बेंगलि बिहारिफोरनि बे फोरबोखौ फालिनायनि मुङाव रां खामायनाय बर'फोरनि खस्थ' खालामनानै मावनाय थाखा फैसाखौ बे सेङाजान दैमानि साखाथियाव थानाय बे फोरबोआव गारला फैदों आइथिकर কি নাম তিলক নমস্কাৰ কি নমস্কাৰ তিলক নমস্কাৰ এটা পানৰ দাম কিমান 10 টকা আছে 15 টকা আছে 10 টকা আছে 15 টকা 10 টকাত কি পাব 15 টকাত কি পাব 10 টকা পানী বুজি মাল বেলেগ মাল অরিজিনেল ডুপ্লিকেট ফাन जानानै बर'फ्रा হয়তো दिनै खुगा गुस्थि जाहाब होलायलांसिगोन न' फारसे थारैनो 10 टका बहानि हसंनि পানৰ দাম কিমান 10 টাকা 15 টাকা 10 টাকা 15 10 টাকাত কি পাব 15 টাকাত কি পাব 10 টাকা পাবো বাংলা পাতি 15 টাকাত মিঠা পাতি বাংলা পাতি মিঠা পাতি বা এতিয়া কিটো খাব এইবিলাক এইটো মিঠা পাতি পান খাব মিঠা পাতি 10 টাকা आरो 15 টাকা गोबां बेबायदिनो आयदानि फान दखान दं दादा কি পানৰ দাম কিমান 10 টাকা 15 টাকা 10 টাকা 15 টাকা কিয় 10 টাকা 15 টাকা মিঠা পাতিটো 15 মিঠা পাতি বাংলা পাতি 10 টাকা পানৰ জুই লাগি গৈছে নেকি পানৰ জুই লাগিছে বিৰাট পানৰ জুই লাগি গৈছে थेवब्लाबो जागोन जरा थेवब्लाबो जागोन দাদা জিলাপিৰ দাম কিমান কত 40 টাকা পোৱা 40 টাকা পোৱা কিলো কিমান হ'ব 160 টাকা 160 টাকা কিয় ইমান দাম হৈছে কি কৰিব তেলৰ দামটো বেছি ধৰিছে চেনিৰ দাম তেলৰ দাম ঠিক আছে दा नायलाय रायजो राजाफ्रा मालाय फालांगियारिफ्रा बुंनो मोजां जादों थावनि दाम बायदि दाम बेबायदि बुंनानै दामखौ बारायनो रोंदों थाखा खामायनो सुबिदा मोनदों जोंफ्रा जानायनि मुखुब थारैनो बे समाव नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों बायदि कर होय মাজৰবাৰী কি বস্তি খেৰনি বস্তি কত এটা কি কয় এটা কি মিঠাই নিমকি এটা কিমান দাম পোৱা 50 কিলো কত কিলো 200 এটা একে সব একে কিহৰ ইমান দাম হৈছে কিয় দিয়াৰ দাম ইমান হৈছে দাম হবে পূজাৰ কাৰণে দাম হৈছে বিহুনি নামাव बैसागुनि नामाव फोरबोनि नामाव दाम बारायदों मुवाफोरनि
जानाय मेथाइफोरनि थारैनो बे समाव सावबाय थानाय जिलापि কি বানাইছে দাদা জিলাপি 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 সেনেকা বনাই ন এইটো কি হয় কি তেলৰ পৰা বনাইছে এইটো ৰিফাইন তেল ৰিফাইন তেলৰ দাম কিমান ৰিফাইন তেলৰ দাম 2200 টকা টিন 2200 টকা টিং কেই লিটাৰ থাকে আপোনাৰ 15 লিটাৰ 15 লিটাৰ ন ঠিক আছে 15 লিটাৰ 15 লিটাৰ 2200 টাকা ৰিফাইন তেল নানি मोना बहानि लाजिदों माजोरबारिनि हा एल'सिनिनो मा बायदों नायनि ओरै लाजिदोंसो ना जेबो नङा दे मा बायदों কি বাজার কি রকম চলছে দাদা বাজার কেনেকা বাজাৰ এতিয়া লগাইছো হে কি হয় লগাইছে ন যাত্ৰা হৈছে যাত্ৰাটো হৈছে বাৰু হৈছে ভাল লাগিছে আজি ভালে লাগিছে কি পূজা কয় এইটো তামেশ্বৰী আই পূজা ন ইয়াত কি পোৱা যায় পূজাত আৰু এইবিলাকে মানে এই ল'ৰা ছোৱালী সামগ্ৰী খাৰু চাৰু পেন চলা চেণ্ডেল সেইবিলাক পোৱা যায় মিঠাইবিলাক আছে মিঠাইবিলাক আছে दा जों मिथिनो मोनबाय तामुसुरि आइखौ खुलुमनो फैयोबा बिदिनो गाननाय जोमनाय मेथाइ बायदिसो मोनोनो बेसे मोनसे बे बिथाङा बुंबाय बेयाव जेबो मोना थारैनो गाननाय जोमनाय जानाय लोंनाय बेनिल' मेला जानानै दं थारैनो बेयाव माबा मोनसे सुबिदा मोनदों सेल्फि लालायनायनि हरै ब्रह्मपुत्र दैमानि साखाथियाव थानानै गंसे गंनै नाव थानाय बे नाव साखाथियाव थानानै सेल्फि लालायनाय बयनिबो बेयाव जोङो भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानासै बे भिडिअनि गेजेरजों हयथ' मोनहा मिथिगौ दादा কি পায় ইয়াতে সব বস্তুৱে পোৱা যায় কি বুলি কয় এইবিলাক বেলুন গুৰৰ চৰকি বেলুনৰ দাম কিমান এনে 20 টকা বেছি আছো এই চিৰকি 20 টকা সব 20 টকা 20 টকা আছে 30 টকা আছে বাহি 30 টকা বাহি আছে কিমান সিলিং হয় দিনত 2000 2500 3000 তেনেকা 50% লাভ আছে 50% নাই 50% লাভ নাই আজিকালি কমাই দিছে আৰু আপোনাৰ ঘৰ চিলাপথাৰ আহিছে কেনেকৈ বাইকত লগত আহিছে तामेश्वरी आइखौ सिबिनो फैनाय गासैबो सुबुंफोरजों जों लोगो हमनानै माखासे बाथ्राखौ मिथिबाय थारैनो बेयाव माबा मोनसे गोसोनि साननाय हास्थायनायफोरखौ नागिरनानै फैयो नाथाय बिनि सिगां जोङो गावखौनो साननांगोन जोंहाबो फोथायनाय बा जोंनावबो न' दं जोंहाबो इसोर दं जोंहाबो बिमा बिफा दं थारैनो बेयाव फैनानै जों मा मोन्दों मा मोनाखै बेखौ बिजिरनाया जोंनि गोनांथि थारैनो फैनायनि मुङाव फैगारनायल' जायोबा जानाय नङा जोङो गावनि हारिनि नेमखान्थि आरो गावनि धोरोमनि माखासे आदर्शफोरखौ बावगारनानै जों बेबायदि गुबुन जायगायाव फैनानै इसोर नागिरबा थारैनो बे मोननाय नङा बेयाव जानाय नङा बेयाव जोबोद मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जादों गोजाननिफ्राय फैनानै सोरबा साइकेलजों सोरबा थाबायनानै सोरबा अट'जों सोरबा जरा मोजां मोनलायनायजों बेबायदि फैनानै जितु बेयाव इसोर नागिरफैनाया बेसेबां जोंनि थाखाय फोथायथाव आरो गनायथाव आरो बेसेबांसिम गोसो होनानै नोङो नागिरदों बोसोराव खनसेल' मागोनि 1 अक्ट'आवल' इसोरखौ नागिरबा मोननाय नङा थारैनो जों अरायबो इसोरखौ नागिरनांगोन जेब्ला नांगौ अब्लाल' जेब्ला हास्थायनायखौ लुबैयो अब्लाल' इसोरखौ सिबियोब्ला जोङो मोननाय नङा बेनिखायनो नैबे प्राइम 24 हेडलाइन्स बिजोंनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायबाय बे तामेश्वरी आइखौ खुलुमनानै सोर मा मोनमारदों थारैनो सोंनो नाजादोंमोन बिथांमोना बिनि फिननायखौ होनो हाया जे बेयाव मा मोन्दों मा मोनाखै जोङो बेखौ मिथिनो नाजादोंमोन बिथांमोना माब्लानिफ्राय बेयाव फैनानै बेबायदि इसोर खुलुमफैदों आरो नागिरफैदों बेखौ जोङो मिथिनो नाजादोंमोन नाथाय गोबाङानो बिनि फिननायखौ होनो हायाखै ना मा मोनमारो मा मोना थारैनो मोनोब्लाथ' माबा मोनसे फिननाय मोनगौमोन दिनैसिम जों गोबांनिफ्राय फिननाय नागिरबाय मोननो हायाखै बे समाव प्राइम 24 हेडलाइन्स बिजोंनिफ्राय दिनैनि बे मागोनि 1 थारिख माजरबारि घाट डिब्रुगड़नि साखाथि थांफै लामानि साखाथियावनो बे तामेश्वरी आइ होननाय मोनसे फिसा मन्दिर दं बेयावनो गोबां जोंनि बर' सुबुंफ्रा इसोर नागिरनानै फैयो इसोर नागिरनानै फैयो आरो हास्थायनायखौ मोनगोन साननानै बेयाव खुलुमफैयो बेनोमोन जोंनि दिनै प्राइम 24 हेडलाइन्स बिजोंनि गेजेरजों माखासे मिथिहोनो नाजानाया गोजोन्थों